खुलुमबाय बे समाव बडलेण्ड एंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। 15 साननि गेजेराव काजिरङायाव 13,000निबो बांसिन दावबायारि। सिडलीनि उफेरा बिसायख'थियाव इउपिपिएलनि देरहानाया रोखा बुंदों उरखावग्रा ब्रह्म। करिमगन्जआव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय, 2 पुलिस जवाननि जिउ खहा। आसाम गोरोबथाखौ लानानै हिमन्तनि हुमखिखौ जौसिन बिजिरसालिनि राया फोजोबस्रांबाय बुंदों रकिबुल हुसेन। ड्राग्सजों लोगोसे 3 सुबुंखौ एसटिएफआ खादों। लकी फुजानि समाव गुवाहाटीआव मेखला चादर गाननाय सिखाव ओंखारदों। हायुङारि मानास हाग्रामायाव सप्ता खुंफ्रोमावबो सानसे बन्द थागोन। सालबारियाव 91थि लकी फुजा फालिथाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आसामनि मुंदांखा काजिरङा नेशनेल पार्कआव देशी बेदेशी दावबायारिफोरनि बिहिर। वर्ल्ड हेरिटेज साइट काजिरङा नेशनेल पार्कआव जारिमिनारि बिबांनि दावबायारिफोरा बिहिर खालामगासिनो। काजिरङा अथ'रिटिया फोरमायथिनाय बायदिब्ला 2024-2025 दावबाय बोसोरनि थाखाय बेखेवजेननायनिफ्राय 15 साननि गेजेरावनो 13,500निबो बांसिन देशी बेदेशी दावबायारिफोरा काजिरङा नेशनेल पार्कआव दावबायदों। बेनि गेजेराव सा 144 गुबुन हादरनि दावबायारिफोरा काजिरङायाव जिब साफारि खालामदों। बेनिफ्राय काजिरङा हाग्रा बिफाना 29 लाख रां रिबुनु बोखांनो हादों। मख'नो गोनांदि देग्लायनि दै बानायाव काजिरङा नेशनेल पार्क आरो टाइगार प्रजेक्टनि दावबायारिफोर थांग्रा ओनसोलनि माखासे लामाया एसेयैब्लाबो खहा जादोंमोन। बेनिखायनो थांनाय 1 अक्ट'बर खालि काजिरङानि माखासे ओनसोलखौल' दावबायारिफोरनि थाखाय बेखेवनाय जादोंमोन आरो गिबियाव जिब साफारि खालामनायनिल' गनायथि होदोंमोन। नाथाय फैगौ नबेम्बरनि गिबि सप्तानिफ्रायनो काजिरङायाव मैदेर साफारिखौबो जागायसिगोन होननानै मिथिहोदों काजिरङानि डिएफअ अरुण भिगनेशआ। 34 नं सिडली विधानसभा बियाबनि उफेरा बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोनि देरहानाया रोखा होननानै दाबि खालामदों मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मआ। सिडली बियाबाव इउपिपिएल दोलोआ 31,000 भटनि फारागथियाव देरहानो हादोंमोन। नाथाय बियाब दाफामफिननायनि थाखाय लकसभा बिसायख'थियाव भटनि बिबाङा खमायदोंमोनब्लाबो जानो गोनां उफेरा बिसायख'थियाव बिजेपि एजेपि मित्रजोट महरै इउपिपिएल दोलोनि बिजाथिनि देरहानाया रोखा होननानै दाबि खालामदों उरखावग्रा ब्रह्मआ। बबेखानि सिडली विधानसभा बियाबनिफ्राय बिसायख'थियाव बाहागो लानांगौनि थाखायसो उफेरा बिसायख'थियाव बादायगोन। सिडली बियाबाव इउपिपिएल दोलोनि जानानै निर्मल कुमार ब्रह्म, बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्म आरो सांग्रां ब्रह्मनि मुङा दाबिदार बिजाथि महरै सिखांनानै दङ। अब्लासो सानसे साननैनि गेजेरावनो बिजाथिखौ थि खालामगोन आरो फोसावगोन होननानैबो मन्त्रि इउजि ब्रह्मआ बुंदों। बिजाथिया जायखिजायानो जाया मानो इउपिपिएल दोलो महरै देरहागोना रोखा। बिपिएफ दोलोआ सिडलीनि उफेरा बिसायख'थियाव बादायारि दोलो महरै नङा लोगो महरै बाहागो लानांगौ होननानैबो बृहस्पतिबारखालि मोनाबिलियाव चिरां जिल्लानि भारत भुटान सिमा ओनसोल रुनिकाटायाव खाथि गासा फोरबोनि हाबाफारियाव बाहागो लानाय समाव मन्त्रि इउजि ब्रह्मआ खौरांगिरिफोरनि गेजेरजों बिपिएफखौ खावलायदों। करिमगन्ज जिल्लानि पटारकान्दी बाइपास लामायाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। बे लामा जाब्रबथायाव आसाम पुलिसनि 2 जवाना जिउ गोमादों। बृहस्पतिबारखालि हराव जादों बे गिख्रंथाव लामा जाब्रबथाया। जाब्रबथायाव जिउ गोमानाय 2 पुलिस जवानखौ राहुल देब बर्मन आरो बुद्धन बर्मन होननानै सिनायथिनो हादों। आसाम पुलिस बेटेलियननि जवान राहुल देब बर्मन आरो बुद्धन बर्मन मोना करिमगन्जआव पस्टिं मोननानै सिबिथाय होगासिनो दङमोन। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बै 2 पुलिस जवाना गंसे बाइकजों करिमगन्ज नोगोर फारसे थांबाय थानाय समावनो लामा सेराव लाखिनानै दोननाय ट्राकआव सौग्रावहैयो। बबेखानि बाइकजों थांनाय पुलिस जवानफोरा लाखिनानै दोननाय ट्राकखौ नुवाखैमोन। बेनि अनगायैबो बेयाव लाइट आरो रेडियाम दिरुं सोंनाय गैयामोन होननानै अजद सिखांदों। बे अजदनि सायाव पुलिसनि नायबिजिरनाया सोलिगासिनो होननानैबो सुलुङाव फोरमायदों। ओरैहाय रैखाथिखौ नोजोर होआलासेनो लामायाव ट्राकखौ लाखिना दोननायानो
बे जाब्रबथायनि दाय होननानै जायगानि माखासे सुबुंफोराबो गोख्रों अजद होदों। आसाम गोरोबथानि सायाव जौसिन बिजिरसालिया जारिमिनारि राय होनायखौ बरायदों कंग्रेस दैदेनगिरि आरो धुबुरीनि एमपि रकिबुल हुसेना। बेजों लोगोसे आसाम गोरोबथाखौ लानानै गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिधान सभानि सिङाव आरो बाहेरायाव थामसा खालामगासिनो दंमोन। गोबांसाखौ सिगि सग' हुमखिबो होदोंमोन। नाथाय आसामनि गुबुनारि सिनायथिनायनि सायाव जौसिन बिजिरसालिया जोबथा राय होनानै 1971 मायथाइनि 25 मार्चखौ समनि सिमा फोसावनाया हिमन्त बिश्व शर्मानि हुमखि होनायफोरखौ फोजोबस्रांबाय। बे बाथ्राखौ बुंदों धुबुरीनि एमपि रकिबुल हुसेना। सामागुरि बिधान सभा बियाबनि उफेरा बिसायख'थियाव AIUDF दोलोआबो बिजाथि होनो थियारि जानायनि सायावबो बिजाथाय होदों रकिबुल हुसेना। बबेखानि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया AIUDFनि सरदार। गिबि मन्त्रि बुङोब्ला आरो लुबैयोब्ला AIUDFआ सामागुरियाव बिजाथि होगोन होननानै रकिबुल हुसेना बदरुद्दिन आजमलखौबो सावरायदों। मख'नो गोनांदि लकसभा बिसायख'थियाव रकिबुल हुसेना धुबुरीनि सिटिं एमपि एबा AIUDFनि गाहाय बदरुद्दिन आजमलखौ हादरनि गेजेरावनो बांसिन भटनि फारागथियाव फेजेनदोंमोन। बेनि उननिफ्रायनो सामागुरिनि उफेरा बिसायख'थियाव AIUDFआबो बिजाथि होनायनि बाथ्राखौ बुंबोदों आरो लाहार फाहार खालामबोदों। ड्राग्स फालांगिखौ नोजोर होनानै STFआ मोननै आलादा आलादा जायगायाव गोख्रोङै सिग्रोमनायखौ नुनो मोननाय जादों। सुलुङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला दिसपुर पुलिस थानानि सिङाव थानाय कसारी बशिष्टयाव ड्राग्स फालांगिरि राहुल आहमेद 29 बोसोरखौ खानायजों लोगोसेनो AS01 EK 8895 नम्बरनि गंसे R15 बाइकखौ जब्द खालामनाय जायो। मख'नो गोनांदि बे सिग्रोमनायनि गेजेरजों बेनिफ्राय गासै 12.45 ग्राम हेर'इन, गंसे मबाइल फन, पान कार्ड आरो आधार कार्ड जब्द खालामनाय जायो। बेनि अनगायैबो सानमारियाव गुबुन मोनसे अपारेशन खालामनायाव AS01 EX 7335 स्कुटार सालायग्राखौ खानायजों लोगोसेनो बिनिफ्राय गासै 600 ग्रामनि हेर'इन जब्द खालामनाय जायो। मख'नो गोनांदि स्कुटि सालायग्रा सानैबो सुबुंखौ STFआ जायगायावनो खायो। गुवाहाटी सोहोरनि बशिष्ट ओनसोलाव लक्षी फुजा सोलिगासिनो थानाय समावनो बुधबारखालि मोनानि समाव मेखला सादर गाननानै सिखाव खावनाय जाथाया सोराङाव फैदों। मख'नो गोनांदि बे गासैबो जाथाया CCTV फुटेजआव जाखांदोंमोन। आइजोनि जि गाननानै थानाय मोनसे हानजानि सिखावफोरा बशिष्ट सर्गपुरनि थागिबि दिप कलितानि गंसे स्कुटिखौ खावनानै लानानै थांदोंमोन। बे जाथायनि उनाव पुलिसआ दासान्दि CCTV फुटेजनि गेजेरजों सिनायनो थाखाय राहा लानायखौ मिथिनो मोननाय जादों। मुलुग दोरोङारि नेरसोन थावनि हायुङारि मानास हाग्रामायाव सोलिफु दावबायथाय बोसोराव सप्ता खनफ्रोमबो सानसे बन्द लाखिनायनि थांखि लादों हायुङारि हाग्रामानि बिबानगिरिया। मख'नो गोनांदि हायुङारि मानास हाग्रामा आरो मानास टाइगार प्रजेक्टनि फिल्ड डाइरेक्टर डक्टर C रमेशआ मिथिहोनाय बायदिब्ला फैगौ 1 नभेम्बरनिफ्राय थांखि बायदियै सप्ता खनसेयाव बन्द थागोन हायुङारि मानास हाग्रामाया। हाग्रामानि हाग्रा बिफाननि मावफारियाफोरनि सुबिदा असुबिदाखौ नोजोर होनानै बे बन्दखौ फोसावदों हाग्रा बिफाना। फोसाव बिलाइयाव मख'नाय बायदियै हायुङारि मानास हाग्रामानि बासबारि रेन्जआ बन्द थागोन खनफ्रोमबो मंगलबाराव। भुनापारा रेन्जआ बन्द थागोन खेबफ्रोमबो बृहस्पतिबाराव। काहितमा बिदा बन्द थागोन खेबफ्रोमबो समबाराव। पानबारि रेन्जआ बन्द थागोन खेबफ्रोमबो शुक्रबाराव आरो कुक्लुं रेन्जआ बन्द थागोन बुधबाराव। बे बन्द सानफोराव हाग्रामानि एलिफेन्ट साफारि, रिभार राफ्टिं, जिप साफारि बायदि दावबायारिफोरनि थाखाय बन्द थागोन। बेराफारसेथिं हायुङारि मानास हाग्रामानि गाहाय हाबग्रा गेट बासबारि रेन्जनि रेन्जार बारिन बर'निफ्राय खौरां मोननाय बायदियै सोलिफु 2024-2025 दावबायथाय बोसोरनि थांनाय 27 सेप्तेम्बराव हायुङारि हाग्रामाखौ बेखेवनाय साननिफ्रायनो दासिम हायुङारि हाग्रामायाव 2300 दावबायारिफोरा दावबायफैदों। 150 सानिबो बांसिन गुबुन हादरनि दावबायारिफोरा दावबायफैदों। दासिमाव दावबायारिफोरनिफ्राय खाजोना मोनदों 6 लाखनिफ्रायबो बांसिन रां। सिगांनि रुजुनायाव देग्लाय बोसोराव दावबायारिफोरनि अनजिमाया गोबांसिनै बारायगोनखौ आसा खालामनायखौ फोरमायदों हायुङारि हाग्रामानि बिबानगिरिया।
गुबुन मोनसे मख'नो गोनांदि आथिखालाव हायुङारि मानास हाग्रामानि सिंनि बाहागोफोरजों लोगोसे मानासनि खाथि खालानि ओनसोलफोरनि गोमोथाव समायना नुथाया दावबायारिफोरखौ बांसिनै गोसो बोनो हादों। सालबारि महकुमानि थावनियाव थानाय लक्षी मन्दिराव बुधबारनिफ्राय जागायनानै सानद'नि हाबाफारिजों 91थि श्री श्री लक्षी फुजा फोरबो फालिनो आखायाव लादों। बुधबारनि फुंनि समाव सालबारि महकुमा बेंगिरि नीलतपल पाठकआ सालबारिनि 91थि लक्षी फुजानि गाहाय दरखं बेखेवनानै सानद'नि लक्षी फुजा फोरबोखौ जागायजेनो। बेनि उनावनो लक्षी फुजा फोरबोनि फिरफिला बिरहोयो खुंफुं आफादनि आफादगिरि कालेन कुमार नार्जारिया। लोगोसेनो सालबारिनि खाथियाव थानाय गामिनि गाहायफोराबो गाव गावनि फिरफिलाखौ बिरहोयो। बिबार बावनाय हाबाफारिखौ मावफुङो मुंदांखा समाज सिबियारि किशोर कुमार बर'आ। गोजोननि थाखाय अख्राङाव फारौ उरायहोयो लक्षी फुजा खुंफुं आफादनि लेङाइ आफादगिरि तरुण चन्द्र दासआ। साननि समाव लक्षी मन्दिरनि दरखं बेखेवो आजिरा मोननाय फोरोंगिरि रुपनाथ बर'आ। मख'नो गोनांदि 21 अक्ट'बरसिम सानद'नि हाबाफारिजों खुंनाय सालबारिनि 91थि श्री श्री लक्षी फुजा फोरबोआव उननि माखासे सानावबो बर' आरो असमिया गुबुन गुबुन हारिमु हाबाफारि खुंफुंनाय जागोन। गिबि सानखालिनो सालबारिनि लक्षी फुजासालियाव होंगो दोंगो सुबुंनि बाना जानायखौ नुनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।